रसमाया आंजों खाराखै आरो बिथाङा आंनि बिनानावसो जायो। जोङो उन्दैनिफ्रायनो एखे स्कुलावनो फरायाखैमोनब्लाबो आङो हाई स्कुल लेभेलनिफ्राय बिखौ लोगो मोनबोदों। जोंनि सोरबिया मा होनो इउटुबावबो होफादों जे आं थाफानाय भिडिअ बा हौवाया बेनो बेफोरबायदि आरो भिडिअ होनायफ्रा मोजां जायाखै, आं बेखौ मोजां मोनाखै। दा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ दायो ससियेल मिडियायाव रसमा ब्रह्म बिथांखौ लानानै जा दावराव दावसि जागासिनो दङ। थ' बेनि सायाव उदय कुमार ब्रह्म बिथाङा गावनि जा फट' बे फट'खौ होखानानै माने बिथांजों थांदों, बिथांजों खारदों मादों होनना बुंनायनि थाखाय बिथाङा दिनै जोबोद दुखु मोनदों आरोना, गाज्रि मोनदों। बेनि सायाव दायो बिथाङा फुल क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोनबाय, जेराव माने बिथांजों थाङाखै बा बिथाङा खाराखै बेनि सायाव माने नंखाय ससियेल मिडियायाव फोसावगासिनो दं, जेराव माने बिथांनि फट' एबा पिक्चारखौ होनानै माने गोबाङानो माने बेजों खारदों मादों होननानै बुंदों आरोना। थ' बेनि सायाव बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो नैबे भिडिअखौ। जों भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन, बाट आङो क्लियारिफिकेसननि नामै लाबोनाय जाबाय आरो गोबां मानसियानो आंजों एलबाम खालामनायखाय बा आंनि फट'फोरा मा होनो ससियेल मिडियायावहाय जाखिनि क्लिप्स मा होनो पस्ट होनाय जादों बैफोरखौहाय रिपस्ट होफिननानै बा सोरबाया स्क्रिनशट लानानै बेफोरबायदिनो दावराव जादों आरो हौवाया बेनो नामा, हौवाया बेनो नामा बेफोरबायदि होननानै। आरो गोबां मानसियानो बायदिसिना बुंहरनायखाय आं बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोनब्लाबो जाहाथे बे भिडिअनि थ्रुयै गोबां मानसिया मिथियो आरो बुजियो, बेखायनो आङो क्लियारिफिकेसन होबाय। दा जाय बिथांमोनहा मिथियाखैमोन जाहाथे बै बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजियो रसमाया आंजों खाराखै आरो बिथाङा आंनि बिनानावसो जायो। जोङो उन्दैनिफ्रायनो एखे स्कुलावनो फरायाखैमोनब्लाबो आङो हाई स्कुल लेभेलनिफ्राय बिखौ लोगो मोनबोदों। जोंनि जुनियरमोन, बिनानावसो जायो। स' बेनिखायनो जाय बिथांमोनहा नंबां जाबां मिथिया उसिया बाथ्राफोरखौ बुंदोंमोन जाहाथे बन्द' खालामो, स्टप खालामो। जाय बिथांमोनहा बुजिया मोनथिया मालायखौहाय जेनेबा पस्ट होलाबायदों, आसलथे माब्रै होनो हायो, मा खारनावहाय, ना भिउसनि थाखाय बेफोरबायदि पस्ट होयो ना मा जाहोननि थाखाय आं बुजिना मोनाखै। दा एटलिस्ट सानग्रोनांगौ बा बुजिग्रोनांगौ जाथाया सोरजों जामारदों बा सोरजों थांमारदों, नंगौना नङा बेफोरबायदिखौहाय नायबिजिरग्रोनांगौ आरो बिनि उनावसो नोङो जा कन्टेन्ट लाबोयो बा नोङो जा पस्ट होयो होबानो जाबाय। सोरबा सासे सेंग्राजोंहाय जे फट' लाफाब्लानो बा फट' लाबानो बे सेंग्रायानो बेफोरबायदि सन्देह खालामनाया गोरोन्थि जादों जाय बिथांमोना पस्ट होदों। दा आरो दा सोरबा बुंदों बेथ' मा होनो गुरुदेबावसो मावो, गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमियावसो मास्टार मावो, बेजोंनो खारदों बिदि आरो गोबां खबर लाहरदों। दा आङो गुरुदेबावनो दङ, गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जेनाखि बिल्डिं केम्पास गोजौआवहायनो दङ, नोंथांमोनहा नायनो हागोन। नै हावरि स्कुल दङ नै ओरैहाय, दा नायनानै लादो, बिनिफ्राय बुजिनानैबो लादो आरो। दाथ' फुरा बिनानाव रसमानि दावराव नङा होमबा, दावरावजों लोगोसे जेनाखि खारफानाय हौवायाबो आंनो बेबायदि आंखौहाय बिराद मानसिफोरा पस्ट होफादों आरो बायदिसिना मानसिफोरनि मा होनो आनाब सानाब पस्ट होनायावहाय बा गावसोर जेनेबा कन्टेन्ट लाबाल'सिनो मालायनि भिडिअ होनानै बै भिडिअफ्रावबो अनेक कमेन्ट हरदों आरो निउसफ्रावबो होफादों, सोरबिया मा होनो इउटुबावबो होफादों जे आं थाफानाय भिडिअ बा हौवाया बेनो बेफोरबायदि आरो। दा बेफोरखौहाय जाहाथे साना हौवा भिडिअ होनायफ्रा मोजां जायाखै, आं बेखौ मोजां मोनाखै। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो ओंखायनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आरो नंगौ नङा जाय हौवाजों खारदों बा जाय हौवाजों खाराखै, दा बैफोरखौ फट'फोराबो जे ससियेल मिडियायावहाय गोसारखादों, दा गोसारखानायावबो मिथिखासेयावबो आंखौहाय माखासे मानसिफोरा पस्ट होफाबाय थादों। दा जायनि खारनावसो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो। थ' लोगोफोर उदय कुमार ब्रह्म बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनानो मोनबाय जानांगौ, जेराव माने बिथाङा रसमा ब्रह्म सिस्टारजों मोनसे मिउजिक भिडिअ शुट खालामदोंमोन आरो बे शुट खालामनायावनो माखासे फट' एबा पिक्चारफोरखौ लाफानानै गोबाङानो माने बिथांखौ लानानै खारदों होननानै सानदों आरोना। थ' बे जाबाय गोरोन्थि, बे नङा। आरो बिथाङा दिनै गाव भिडिअनि गेजेरजों क्लियारिफिकेसन खालामनानै होखाबाय। थ' लोगोफोर आरो गुबुन मोनसे आपडेटा जाहैबाय, नोंथांमोना नैबे मोनसे फट'खौ गोबाङानो नुगासिनो दङ आरोना, सुदेम सना रामसियारि, जेराव माने बिथांनि नैबे मोनसे फट'खौ नुनानै गोबाङानो माने रिं मेरेज बा हाबा जासिगोन होननानै सानदों आरोना। थ' लोगोफोर बेयो थारैनो रियेल नङा, बेयो माने मोनसे मिउजिक भिडिअ शुट खालामदों जानांगौ, जेराव माने गोबाङानो माने बेखौ लानानै पस्ट होगासिनो दङ आरोना, माने जायफोरा सुदेम सनानि क्रास बिराद दुखु मोनदों आरोना। थ' लोगोफोर बेयो रियेल नङा, बेयो मोनसे मिउजिक भिडिअ शुट खालामगासिनो दङ, जेराव माने सुदेम सना रामसियारि सिस्टारा मोनसे पस्टनि गेजेरजों फोसावना होखादों।
बे माने मोनसे मिउजिक भिडिअ होनानै माने मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै